नोंथांमोना नैबे निउस लाइभखौ नायना लाग्रो जोंनि बर' लाइमोनफोरा दिनै गुवाहाटीयावहाय 2-3 हाजाराव गावनि देहाखौ फानना जानायनि मोनसे भिडिअ फैदों। दिनै बिथांमोना निउस ब्रादार बाखनायनांगोन नोंखौ निउसखौ मोजांखौ नायो नोङो जाम्बा साला आदुआ कुनु डिटेल्स गैया बिटेल्स गैया गावनि हारिनि मानसिखौ फाननो लाजिया नोङो। खुलुमबाय साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदांबाय नोंथांमोनखौ नैबे गोदान मोनसे भिडिअ बनायना लाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामनायखौ नोंथांमोननिसिम आसा आरो मिजिंथिनाय थाबाय। अब्ला लोगोफोर जेनाखि सिगाङाव नोंथांमोना भिडिअखौ नुदोंमोन दा बेनिनो रियेल निउसखौ नोंथांमोना नाय। गुवाहाटीर पार्लाৰত কিমান দৰত পোৱা যায় সুন্দৰী? কলকাতাৰ সোনাকাছি এনজিপিতকৈ চেৰাইছে গুৱাহাটীয়ে। পাঁচশ, 1000 আৰু 2000 প্ৰতি ঘণ্টাত বিক্ৰী হয় এগৰাকী সুন্দৰী। গুৱাহাটীৰ কোন কোন পাৰ্লাৰত উপলব্ধ সুন্দৰী? আপুনি দেখিলে আচৰিত হ'ব। গুৱাহাটীৰ একাংশ ইউনিচেক্স পাৰ্লাৰত মুকলিকৈ চলি আছে দেহ ব্যৱসায়। দেখাত পাৰ্লাৰসমূহত চলে বডি মাছাজ, কিন্তু এই বডি মাছাজৰ নামত ভিতৰত চলে দৰদাম। প্ৰথমে 2000ৰ পৰা আৰম্ভ হয় দৰদাম, শেষত 500 টকালৈ নামি আহে সুন্দৰী। কোনোপধ্যে ইউনিচেক্স পাৰ্লাৰত প্ৰৱেশ কৰা গ্ৰাহকক ওলাই আহিবলৈ সুযোগ নিদিয়ে যুৱতীয়ে। উল্লেখযোগ্য যে পাৰ্লাৰসমূহত এনে কামত লিপ্ত থকাসকলৰ অধিকাংশই মহিলা। অভিযোগ মতে এই পাৰ্লাৰসমূহৰ পৰাই दा नोंथांमोना रियेल निउसखौ नुबाय आरो दा फेक निउसखौ नायबावदो। नोंथांमोना नैबे निउस लाइभखौ नायना लाग्रो जोंनि बर' लाइमोनफोरा दिनै गुवाहाटीयावहाय 2-3 हाजाराव गावनि देहाखौ फानना जानायनि मोनसे भिडिअ फैदों। दिनै बिथांमोना निउस लाइभआव हगारजादों। गुवाहाटीर पार्लाৰত কিমান দৰত পোৱা যায় সুন্দৰী? কলকাতাৰ সোনাকাছি এনজিপিতকৈ চেৰাইছে গুৱাহাটীয়ে। পাঁচশ, 1000 আৰু 2000 প্ৰতি ঘণ্টাত বিক্ৰী হয় এগৰাকী সুন্দৰী। গুৱাহাটীৰ কোন কোন পাৰ্লাৰত উপলব্ধ সুন্দৰী? আপুনি দেখিলে আচৰিত হ'ব। গুৱাহাটীৰ একাংশ ইউনিচেক্স পাৰ্লাৰত মুকলিকৈ চলি আছে দেহ ব্যৱসায়। দেখাত পাৰ্লাৰসমূহত চলে বডি মাছাজ, কিন্তু এই বডি মাছাজৰ নামত ভিতৰত চলে দৰদাম। প্ৰথমে 2000ৰ পৰা আৰম্ভ হয় দৰদাম, শেষত 500 টকালৈ নামি আহে সুন্দৰী। কোনোপধ্যে ইউনিচেক্স পাৰ্লাৰত প্ৰৱেশ কৰা গ্ৰাহকক ওলাই আহিবলৈ সুযোগ নিদিয়ে যুৱতীয়ে। উল্লেখযোগ্য যে পাৰ্লাৰসমূহত এনে কামত লিপ্ত থকাসকলৰ অধিকাংশই মহিলা। অভিযোগ মতে এই পাৰ্লাৰসমূহৰ পৰাই बिसोरो दिनैल' नङा बै समावबो हमजाखानायमोन, थेवबो बिथांमोना गाज्रि खामानि मावनायखौ बिसोरो दिनै नागाराखै। बेखायनो माने जोंनि अल बर' स्टुडेन्ट इउनियन जायखौ एबसु बुङो बिथांमोनखौ बे गुवाहाटीनिफ्रायनो बोखारनांगौ, बिथांमोनखौ गामियाव लाबोनानै साजा होनांगौ। जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबां बेबायदिनो गुवाहाटीयाव सोरबा फरायनो थायो, सोरबा खामानि मावनो थायोना, बांसिनानो गाज्रि खामानिखौ मावो। दिनै नुबाय लोगोफोर दा सैथोआ बबे? नैबे बर' भिडिअ लाबोग्राया ना बै होजाग्रा सिख्लाफ्रा? दाया सोरनियाव दं नोंथांमोना बिजिरदो दे। निउसआथ' सेम टु सेम बुंनाय, वर्डआबो सेम, बैयाव फटक दस्रा नैबो फटक दस्रा। अब्ला सासे बर' जानानै गावनि बर' हारिनि आइजोफोरखौ माबोरै भिडिअ होनो हाखो? आरो मा बुंदों बियो? आनसलिक बा आबसुआ एक्सन लानांगौ होनदोंना? एक्सनखौ बेबायदि मानसिनावसो लानांगौ, एक्सनखौ बेबायदि मानसिनावसो लानांगौ। बियो गावनि हारिनि आइजोखौनो फानदों, नंगौना नङा? बे फाननाय जादोंना जायाखै लोगोफोर? बेसेबांबा गाज्रि वर्ड, बै गाज्रि वर्डआव बे गावनि हारिनि सिख्लाफोरनि फट'खौ मानो सोनांगौ बियो? दाया सोरनि? फटक होजाग्रानि ना बे फटक होग्रानि? गुदि खोथा मोनथिया मा मोनथिया, मालायनियाव जाज खालामनो नों सोर? नों बिनि उन सिगां बेकग्राउन्डखौ मिथियो? मिथियोबा बुं, आरो मिथियाबा बै जानला मोनला भिडिअखौ नायनानै गुबुनखौ टारगेट खालामनानै बा गुबुनखौ गाहायाव दोननो साननानै, लाजि फोनांनो साननानै माब्लाबाबो बेफोरबायदि भिडिअखौ दालाबो। आबसु बा आनसलिकखौसो खावलायदोंना बियो, उल्टा बिनियाव एक्सन लानांगौ। लोगोफोर भिडिअखौ शेयार खालाम। बेफोरबायदि मानसि थाबाय थायोबा ना मा बिसोरल' गाबोन नोंसोरबो जागोन। आरो जेनाखि बेबायदि बाथ्रा बुंदों बिथांखौ सिनायोबा बिथांनि फेसबुकनि नामा मा आरो इउटुबाव मा नाम नोंथांमोना लिंहर।
फेसबुकआवथ' सोरबा सासे हिन्जावनि पस्टखौ होनाय थागोन हयथ' बिब' बा बिनानाव नङाबा गावनि गोसो थोनाय नङा होमबा बिथांखौबो सेम प्रसेसआव बे निउसावनो फट' हगारना होयोब्ला नों माबायदि मोनगोन बुरबक जाब्बा एक्सनखौ सोरखौ लानांगौ नोंखौसो लानांगौ गाज्रि जानो हागौ बिसोरबो हयथिक नाथाय सिमा दङ मोनसे सिमा थायो बे सिमाखौ नों बारलांदो मानो गुबुननि निउसाव गुबुननि फट'खौ होनांगौ नोङो डाइरेक्ट स्पटआव हमनो मोनदोंबा आसि थुनानै बुंब्ला आरो साजाखौ मोनखानांगौ दायनिगिरिया गुबुननि बरनामाव गुबुननि फट'खौ सोबा जागोन नामा दाया नों मावदों आंनि फट'खौ सोबा जागोन नामा अब्ला दायनिगिरिया सोर जाखो भिडिअखौ शेयार खालाम लोगोफोर बेफोरबायदि मानसिखौ थाबनो हमनांगौ आरो बिथांनिसिम भिडिअखौ दैथायहर शेयार खालाम जाहाथे नुहैयो आरो सैथोआ मा नों फोरमायफिननांगौ नङाब्ला दिगदार दं नोङो दिगदार दङ डिटेल्स मिथिया मा मिथिया गुबुनखौ जाज खालामनो नों सोर बिसिबां गोरों नोङो बैनि बागै नों बिसिबां हाबनानै नायदों बै बिसिबां गाज्रि गुबुननि खोथा लानानै बेफोरबायदि बानसावनाया मोजां नङा लोगोफोर गुबुनखौ बरनाम होनानै माथो मोननो मा मोननो भिउस फैगोन भिउस फैनानै हयथ' फैसाबो फैया जानांगौ दे मोनबायानो फैसा मोननानै माथो गोजोननाय जानो सोरनिबा जिउखौ दुखु होनानैथ' लाब गैयाना सोरखौबा मिनिहोनानैथ' लाब गैयाना लोगोफोर आं जेखौ बुङो सैथोखौसो बुङो आङो रायो आंबो सोरखौबा बुङो नाथाय आंनि नोजोराव जाया गाज्रि आं बेखौसो बुङो आरो सिमा बारनायखौ आङो बयखौबो बुङो दिनै साजाखौ सोर मोननांगौ आदाम जोंनि जेसेबांनाखि आनसलिकनि गिदिर गोलाव नोंथांमोन सारमोन नोंथांमोनाबो एसे बिजिरनाया मोजां बेफोरबायदि मानसिखौसो एक्सन लानांगौ गुबुननि नामखौ गाज्रि खालामग्रा बा गुबुनखौ बरनाम होग्रा बेफोरबायदिया जोंनियाव गोबां इउटुबारफोर दंसै उन्दैबाबो फिसाबाबो बा आंबाबो गोबां कन्टेन्टनि फाग्ला जाजोब्बाय मानसिफ्रा अब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेनोसै भिडिअआ जोबोर गोलाव जाबाय भिडिअखौ हाजासे शेयार खालाम गोजोनथोंसै